माराबा उलाना di video kang no. Menmara oblang थांना थानोनो गोसो गैला. Jabai. Minna lah kade, pasono. औ मिथिगौ सना आंबो नोंखौनो जोबोर मोजां मोनो नाथाय Putri. औ आंनाबो दे होमब्लालाय खालाय थांलायदो नङा थांलाय. Bazise. Nunggu deh. Mau. Aja. Aja. Ready. दे. Hende ini. 1 2 3. Deh. नोंनो मिथिखागौ माथो आं दिनैखौ बेसे मोजां मोनो. औ मिथिगौ सना Ra. Set dulu. Halo. Halo. Ser ra mana? Ani. Oh, ini. 1 2 3. बेफोरखौ दोनथ'दो दानिया बुंदो खबर सबर माबोरै बुंखो दङ बिदिनो नोंनियालाय जाबाय मिना दे गावन मिनाबाय थायो मोखां नायबानो मिनिनो दे नायनाङा जोंथि नायखाना आरो 1 2 3 औ आंनाबो दे होमब्ला थांलायनोसै से आं बायदि फिसाइजों जुलि जाफ्लांनानै जोबोद दुखुसो नांबाय lagu tanda lain apa Tre dengan disadari समायाखै आं बायदि गोरि न'खराव जोनोम मोननानै जोबोद दुखुसो नांबाय बेफोर गासैबो खाफालनि लिरनाय जाबा बेफोरखौ आरो जेबो दा बुंसै फिसाजोखौ जोबोद अननानै औ सासेल' फिसाजोखौबो अनाब्ला सोरखौथ' अननांगौ जाखो भाइ फिसाजोफोरखौ बांद्राय अनना लाब गैयालै भाइ गाबोन समनि हाबा जाबानो गैलाबो जाया मानो आं नोंनो 5 रोजा गाहाम रां हरनाया आं बुंखाबाय Mari थांनांगौ बटलखौ नुवाखै अन Mini mana mangga बेखिनि रांखौ आं नों बायदि जाम्बा गथ'नो होस्लायस्लाय जौ लोंगोनां उदै बुंजासे जौ लोंगोनां उदै बुंजासे आरो अमा बेदर बायनानै जागोन आरो नोंबो मोनजाबावगोनसो अमा बेदर बायनानै लाबोबा बेटा apa बेखिनि फरायनाया आंनि थाखाय जेबोसो नङा प्लिज आफा प्लिज आंखौ फराय kan please jebu jangan what आयै नों बहा दङ आयै नों थानायमोनबा जागौमोन deh आयै नों बहा दङ आंखौबो नोंजों लोगोसे लांफैदो आयै आंखौबो नोंजों लोगोसे लांफैदो आयै Hai.
Hai. बुंदोलै Panggil lagi gitu sampai tiku. Mantap tuh ke. Ya. Kuwi Karba. Panggil. Bis bagian pakai. Buru paglia. Nang zoom kan tuh mah. Jabai. Paglia. Kubida. Gila dipanggil. Bismillah. Lasnya karena mau coba pada. Bukan ini udah. Kam, ibar karlang. Karlang ibar. Hakaya antuk pinangnya hakaya Coba deh. Background nama tuh. Sali deh pinanau Oh. Wah, slow motion lewat. Oke. Mungtunaro. Tulsa. Abu semakin. Sorry abu ang nunggu sebab jiaunya ang hotman sanane. Hari di. Abu. Hah? Ang mau dong nggak? Deh. Hah? Ang mau dong nggak? Hah? Ang mau dong nggak? खोन्थाब्ला आंखौ निमाहा होगोन दा नों होआबो होगोन. दे बिनानाव नों गवा थांनो फैदोंमोन थांदो आं बै आयंमोननाव थांदोंमोन दा न'आव थांसै आङो रथ' आबो ओइ नों थाङाखै एथ' मोजां आखाइजोंनो ओइ नंखाय बियोनि थाखायनो आं एथ' मोजां जाबाय नांला आंनो आंना रागा जोंनाय बेबायदि थांनायल' आगे बर' नायथिंनाय खालाम ओमफ्राय माथो नाङा माथो होनायखौ लानो हागोन थाथ' मा आखाइखौ खिथानो देंखोआ रावबो नङामोन फिसा गोबाव समनिफ्रायनो आं सानसेखालि नाथाय दुखुआ बेसो आंहा जे बियो गावखौनो बावगोमानानै दङ थालांदों माने बुङादै बियो सोर आं फोरमायनानै होगोन फिसा बै देंखोआ रावबो नङा जाबाय औ फिसा नों फोथाय नों दा नुफिनगोन आदै मा बिदिब्ला आं फाग्लिसोमोन ओइ दामदो आदै बेफोरखौ मा बुंलाबायदों निमाहानि खोथाखौ आरो दा रायखांसै आदै गाबाबो फिसा नों बायदि अनसुलि सहायसुलि फिसाजोखौ खोमाना kalau supaya lebra
दा बुज्राबलाय खनसे सोरखौबा सोरखौबा है सिरथाया मानोथ' गैया जाखानांगौ ओमफ्राय आङो सोला खनसे ओरैनो खुगायाव सासुदो र' आदै न'आव दङ ना बारिथिंसो दङ नामा नायहैनो ना दोलाव औ दङ हाब माथो दैया जौसो लोंबाय दं औ सिनायो दुखुरामजों आंजों जयै जौ लोंग्राफ्रा मानो सिनाया जानो ओमफ्राय खोथाया मामोन आदै दुखुरामनि फिसाजो देंखो आरो मिथिंगा सानैजों आरे आंलाय मा गोरोन्थि जाखो मा गोरोन्थि आरे आंहालाय मा दायनिगिरि जाखो नोंनि अन्थाइ बिखानि थाखायनो दिनै मिथिंगाया अराय समनि थाखाय मेगन मिसिबलांबाय नोंनि अन्थाइ बिखानि थाखायनो दिनै मिथिंगाया अराय समनि थाखाय मेगन मिसिबलाङो आरो देंखोआ नों मानसि महरै जुनारसो आदै लाखिनो हागोन दे नों मानसि महरै जुनारसो आदै बिनिखायनो दुखुनि समावबो मोदै गनो नागारै जौजोंसो गफबनानै दङ गोदोनानै दङसोमोन थिंला नों फारसेथिं लाबाय थानाय जादों राजा आं थांसै आदै सुसकुल बुंदो दे आं थांसै आदै नाथाय फंसे खोथाखौ गोसोआव लाखि इनिखौ लाखिनानै जाबाय राजा आया आं थुबायानोखामोन फै माबेमोन आबैया मानो फासयखो देलाय दे इखौ नुखादियासै बिदिनो र' थाथ'दो हाबनायलाय बेवहायसो दंफैयो फैद' फिसा न'आव थांदिनि नायबानो जाबाय मानो गाज्रि साननो आयै मानो गाज्रि साननो आयै औ आयै दे नोंसो लाद' मिथिंगा आं नोंखौसो हमनो थांगासिनो दङ Yes, you hold. दे फै ओमफ्राय खारबाय दे फाग्लिया दे सिबबाय था दे
नाहरथारनामोन नों नाहरदो ओइ सोर' दे ओइथिं मोखां जाना सिफिननायखौ लाखानि बायदां देंखो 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 नों खोनायाखै नामा मिथिंगाया आङो बुं दे मा बुंनो सानदों थोंजोङै बुङा मानो मिथिंगाया बिफानाव एडमिसन लानो रां बिबाबो मोनैनि जाहोनाव दहाय फुङावसो बियो फासि नांनानै अराय समनि थाखाय जोंखौ नागारलांबाय देंखो दहाय फुङावसो मा दे मिथिंगा नों आंखौ मानो थगायदों मिथिंगा र मिथिंगा आंबो थांफानि मिथिंगा उथ्रे मिथिंगा मिथिंगा र आंबो थांनि मिथिंगा कलेजाव होननाय थालांबाय फैदो फिसा न'आव थांनोसै हगार आंखौ आं मिथिंगाखौ लोगो हमहैनो ओमफ्राय मिथिंगा आं दायो नोंखौ लोगो हमनो थांगोन नोंसिनो गैला